गोजोननाय मोन्दों गाबोन जिहेतु 28 जुन बेवहाय आं मिथिनो मोन्दों जे बिएलटि थामहिनबा बड' लिबारेसन टाइगार जितु बे मोनसे सोमावसारारि जितु मोनसे हानजा बिनिनो गायसनगिरि बिर सिलागांनि गाबोन थैनाय सान आरो बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानैनो खुंफुं आफादा गाबोनहाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों होननानै मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। अथ'स' आङो बेवहाय ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै ओनसोलनि सासे आंबो मावथि हिसाबै आं बे बाथ्राखौ खोनानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बे हाबाफारियाव आथिखाल जिहेतु बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सारा गाबोन फुंनि 9 बाजियाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो मानगोनां बिथां बिर जायखौ जों बिर होननानै बुङो बिर सिलागां बसुमतारिनि बे थैनाय सानाव बिथांनो जिहेतु बिबार जिथु बावफैगोन बेखौ मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो गमामा सासे जोंनि बर' हारिनि जे बिर जोहोलाव जाय बिर जोहोलावा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सोमावसारनाय सारा जोंनि बर' रायजो राजा जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिथु दैदेनदोंमोन बे सोमावसारनायखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो थाखाय बड'फाजोंनो समब्रा समब्रि जे मानगोनां बिर सिलागां बसुमतारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बे सोमावसारनायखौ नेतृत्व होबोनानै बिथाङा जिहेतु जिउ गावलांबाय। दा बिनि थाखाय बर' जाथिया बिथांखौ मोनसे बिमुं होदों जे बिर जोहोलाव आरो बे बिर जोहोलाव मुङा खोब माने मिलिफ्लेनाय बा एक्सेप्ट खालामथाव होननानै जोङो बर' माहारिया दिनै बिथांखौ एक्सेप्ट खालामो आरो बिनिनो गाबोन जिहेतु बे गोथार हाबाफारियाव मानगोनां प्रमद बर' CEM बिथाङा नुजाफैगोन आरो जोङो मिथिनो मोन्दों जिहेतु बिएलटिनि बारग' चेयारमेन हाग्रामा महिलारि बिथाङाबो जिहेतु बाहागो लाफैगोन एबा खावलायहरदों बिथांखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों होननानै जोङो खुंफुं आफादनिफ्राय मिथिनो मोन्दों। जोङो बिथांखौबो वेलकाम खालामो जे बिथाङा जिहेतु बिएलटिनिनो सासे दैदेनगिरि मोनखाय जे गाबोननि हाबाफारियाव बिथाङाबो जेनेबा फैयो बा फैनानै बिथाङाबो बिबार बावो आं बेखौ हांख्रायगोन। ट्रास्टनि आफादगिरि जानानै जों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों माने गाबोन नंगौ 28थि खेब फालिनाय जागोन। दा बेहाय जोङो आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनि दानि जे चिफ प्रमद बर' सारखौ जों लेंहरनो सानदों आरो अलरेडि जों बेनो इनफरमेसन लाइजामबो होखाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बारग' बिएलटिनि माने बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे माने वेलफेयारनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौबो माने फैनो थाखाय आङो खावलायदों आरो लोगोसेयै जोंनि जे बर' जाथिनि माखासे दैदेनगिरि माखासे संगठनफोरनि जे साहित्य सभा आरो बिसेसकै माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खाथि जेनेबा बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे साहित्य सभानि दतमा बनरगाव आरो आबोदनि गासै बिथांमोनखौबो आङो फैनो थाखाय हांख्रायदों। मानोना जोंहा बाहाय माने जिहेतु प्रमद बर' सारा फैगोन नुजाफैगोन आरो प्रमद बर' सारा हयथ' जोंनि गेजेराव हयथ' माबा मोनसे बेसेन गोसा माखासे जों मिथियै बाथ्राफोरखौ हयथ' फोरमायलांनो हागौ। दा बिनि थाखाय आङो गासै रायजो राजाफोरखौ आङो फैनो थाखाय हांख्रायदों आरो लोगोसेयै बे जोंनि बंसिगाव ओनसोलनि ओरै बंसिगाव गेलागुरि गरामारि ओरै बनरगाव गासैखौबो आरो रायजो राजाफोरखौ जे गाबोननि दिनावहाय जे लेंहर लेंहर फैनानै जाहाथे नुजाफैयो आरो जोंनि बे 28थि खेब जे बिर सिलागांनि सारादुखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो बिनि थाखाय आङो माने ट्रास्टनि जानानै आङो गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायबाय। हाबाफारिया माब्लानिफ्राय बेसे समनिफ्राय जागायगोन? हाबाफारिया 8:30निफ्राय जोङो आराम्भ खालामनो नागिरदों ओमफ्राय 8:30 बे टाइमखौ जोङो इनफरमेसन बे लेटाराव जोङो बेखौ हरखादों आरो 8:30निफ्राय बिदिनो 1थासिमसो जागोन आरो दा ओंखायनो गासै रायजो राजाफ्रा माने 8:30 बा 9थानिफ्राय आरो 9थानिफ्राय 10थानि गेजेराव नुजाफैजोबनो जाहाथे हायो आरो आं बेखिनिखौ खावलायबाय आरो। जिहेथु बिर सिलागांनि बे मांखरसालि बेयाव आथिखालनि सरकारा माबायदि फोजौखांनाय एबा डेभेलपमेन्टखौ मावनानै होदों ट्रास्टनि जानानै? आदसा आङो ट्रास्टनि जानानै आङो मिथिगौ जे मोनसे समाव बै जोंनि दतमा
खाथियावहाय सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स जादोंमोन जे बाहाय जोंहा प्रमद बर' सारा फैदोंमोन बेबायदि बे बिरसिला गांनि मांखरसालिया जिहेतु बे लामा सेराव दा बेखौ लामा सेराव थानायखाय जे प्रमद बर' सारा बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थानायखाय जे बियो बिरसिला गांनि मांखरसालिनि बे माखासे सिनारिफोरखौ नुनानै दुखु मोनदों आरो थारमाने बै समावहाय बे बिरसिला गांनि माखासे बे मांखरसालियाव माने माखासे हाग्रा बंग्राजों दुफबनायमोन दा बेफोरखौ नुनानै प्रमद बर' सारा माखासे मानसिफोरनो दायथ' होदों जे बे मांखरसालिनि बे दाखोर दाला माखासे बिफांफोरखौ गासै साफा खालामनो आरो लोगोसेयै बे मांखरसालिनिखौ आरो माने समायना रमायना खालामनो थाखाय माखासे फुल बागान ओमफ्राय माखासे बेसेन गोसा बिफांफोर गायनो थिनदों आरो दिनैसिमाव माने बे प्रमद सारनि बिथोन बायदियैनो जोङो बे हागौमानि साफा खालामबाय आरो माखासे जों गोदान गोदान बिफांबो गायबाय बे आरो मुसुखाखौथ' बिथांनि मुङै लुफुंनाय जाबाय बेयाव मुसुखाखौथ' आगोलाव बे प्रमद बर' सारानो बे स्टेचुखौ बेखौ बानायना होनाय जादों बे सारानो ओमफ्राय नै दा मोनसे जे बिनि जे गेट दंमोन जे बाहाय वेलफेयारनि मानसिफ्रा बा रायजो राजाफ्रा बाहाय मोनसे टाइगार पिक्सार थानांगौ होननानै बुंबाय थादोंमोन दा बेखौबो प्रमद सारनि आमोलावनो माने बे टाइगार पिक्सारखौ लाबोनानै माने फज'नाय जाबाय आरो